नि कैंडिडेट क'क्राझारनि मानगोनां खाम्फा बरगयारि सारा जेरैबादि हिन्दी आरो इंराजि बुङो बेबादि सोलोंनो थाखाय मानगोनां जयन्त बसुमतारिनो 20 बोसोर नांगोन। ओंखायनो बिथाङा दिल्लीयाव बोरैबा देरहायोब्लाबो बिथांनो बे 5 बोसोरा भाषा इंराजि आरो हिन्दी सोलोंनायाव थांगोन। बा सोरबा जोंनि गोग्लैसोनानै थानाय समस्तिनि थाखाय मावनो थाखाय हिन्दी इंलिश गोरोङा बे कम्पालसारि नङा। भाषा गोरोंबाल' जे खामानि मावनो हायो, समाजनि थाखाय खामानि मावनो हायो बे नङा। बसुमतारि बिथांखौ जोङो धिक्कार होयो जे बिथाङा बेफोरबायदि जानला मोनला बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। बसुमतारि बिथाङा मैया जोंनि एनडिए एलायन्सनि केन्डिडेट आदा जयन्त बसुमतारिखौ लानानै जे माखासे बाथ्राफोरखौ बुंदों बे जोबोद दुखुनांथाव। बिथाङा बुंदों जे जयन्त बसुमतारिया माने देरहानानै थाङोबाबो जिहेतु बिथाङा हिन्दी इंलिश रोङा बिथांनो 20 बोसोर नांगोन। हिन्दी इंलिश सोलोंनो 20 बोसोर नांगोन बा दिल्लीयाव थांनानै 5 बोसोराव बिथाङा भाषा सोलोंनायावनो ओरैनो सम हगारगोन बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों। बिथाङा जे जोंनि एनडिए एलायन्सनि केन्डिडेटखौ जेरैबायदि थासिल्य खालामदों जोङो जोबोद दुखु मोनदों आरो जोङो बिथांखौ हकियनि होयो जे बिथाङा जयन्त बसुमतारिया सोर, बिथांनि अबदाना मा, हारिनि थाखाय दिनै जयन्त बसुमतारि बिथाङा मा खामानि मावबोदों बेखौ गावबो मिन्थिगौ। मानो होनोबा आदा जयन्त बसुमतारि बिथाङाबो मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै हारिनि जानानै गोबां सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लाबोदों। उन्दैनिफ्राय लानानै बिथाङा दासिमहालागै हारिनि जानानै जाथि जौगानायनि समाज सिबिनायनि गोबां खामानिफोरखौ मावगासिनो दङ आरो आगोलावबो दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै बिबान लानानै खामानि मावबोदों। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जाबोदों, मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि स्पिकार जाबोदों, लेङाइ आफादगिरि जाबोदों। दा बेबायदि सासे रोंगौथि गोनां समाज सिबियारि आरो हारिनि थाखाय बावसोमबोनानै फैनाय सासे जोंनि बिजाथिखौ दिनै कास्टम बसुमतारिया जे बेबायदि थासिल्य खालामदों बे जोबोद दुखुनांथाव। गावबो जे सानसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावबोदोंमोन, गावनिनो कलिग बुङोबाबो बारा बुंनाय जाया। दा बेबायदि समाव बिथाङा दिनै राजनितिकआव हाबनानै जेरैबायदि जोंनि एनडिए एलायन्सनि केन्डिडेट आदा जयन्त बसुमतारिखौ थासिल्य खालामदों बेयो जोंनि थाखाय गनायथावना नङा। जोङो बेखौ धिक्कार होयो। बिथाङा बेफोरबायदि जानला मोनला बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। बिथाङा गावखौनो बेसेबां रोंगौथि गोनां सानो जों बेखौ बुजिया, खिन्थु दिनै जोङो नुदों बिथांनि जे घामान्डि सोरबा केन्डिडेटखौ लानानै बिथाङा बुंबाय थादों जे बिथांमोननि केन्डिडेट खाम्फा बरगयारि बिथाङा इंलिश गोरों, हिन्दी गोरों, खालि भाषा रोंबाल' जाथिनि थाखाय खामानि मावनो हायो नामा? दिनै नोंथांमोना नाय दिल्लीयाव जाय बिथांमोना एमपि जानानै दङ, गोबां साउथ इण्डियानि माखासे दङ जाय बिथांमोना निखि हिन्दी रोङा बा इंलिश रोङा, खिन्थु दिनै बिथांमोना गाव गावनि समस्तिनिफ्राय देरहानानै थांनानै बिथांमोना मोजां खामानि मावगासिनो दङ। दिनै जाथिनि थाखाय खामानि मावनो थाखाय बा सोरबा जोंनि गोग्लैसोनानै थानाय समस्तिनि थाखाय मावनो थाखाय हिन्दी इंलिश गोरोङा बे कम्पालसारि नङा। भाषा गोरोंबाल' जे खामानि मावनो हायो, समाजनि थाखाय खामानि मावनो हायो बे नङा। आसल खोथाया जाहैबाय जे मोनसे सेन्टिमेन्ट, जाथिनि थाखाय बेसेबां सेन्टिमेन्ट दङ, जाथिनि समस्याखौ बेसेबां बुजिनो हायो, बैफोर बाथ्राखौ लानानै दिल्लीयाव बोरै रिप्रेजेन्ट खालामगोन बैफोरखौ लानानैसो दिनै जोंनि एनडिए एलायन्सनि केन्डिडेट बिथाङा जोंखौ रिप्रेजेन्ट खालामनो नागिरदों। बेयाव माबा मोनसे डिबेट जानो थाङाखै बा दिल्लीयाव थांनानै जे हिन्दी इंलिश बुंनो गोरोंबाल' जे मोजां भाषा बुंनो गोरोंबाल' जे माने समस्तिखौ रिप्रेजेन्ट खालामनो हागोन बिदि नङा। दा बिनिखायनो जोङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोङो कास्टम बसुमतारि बिथांखौ जोङो धिक्कार होयो जे बिथाङा बेफोरबायदि जानला मोनला बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। गुन गोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं मेट्रिक पास जानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो।
क'क्राझार सहरनि साहा फारसे साखाथि तितागुरिनि समबाय मावख'नि साखाथियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय हायार सेकेन्डारि थाखोआव गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो। 2024 इं मायथाइयाव गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फोरोंथाइ मोननाय रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्ट्स मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुनगोनां सोलोंथाइ होनो आवगायदों। बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव मुं थिसन्नोब्ला फरायसाफोरा माखासे मोजां खाबुफोरखौ मोननो हागोन। सिगांसिन मुं थिसन्नाया सा 10 फरायसा फरायसुलिफोरा फिस होनाङालासे फ्रि एडमिशन मोननो हागोन। गासैबो फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसन्नायनि मासुलखौ 30% रेहाय होनाय जागोन। 75% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिशन फिसखौ 40% रेहाय होनाय जागोन आरो 85% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिशन फिसखौ 100% बाङायनि खाबुखौ होनाय जागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जाग्रा आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै कचिं मान्थलि मक टेस्ट आरो आर्ट्स स्ट्रिमनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय काउन्सेलिं बायदि बायदि उफ्रा फराफारिफोरनि फोरोंथाइ खाबुफोरखौ मोननो हागोन। बिदिब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिन आबुङै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बर फोनांजाब खालामदो। मबाइल नम्बर 6000349997 7638008149 6003494371